खुलुमबाय। बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 9 मे 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङाव खामानिफ्रा जाफुंसारगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। गुबुननि बोसोनजों खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गावनि गोसोनि साननाय बादियैनो मावोब्ला मुलाम्फा जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिमा एबा बिफानि सोरबा सासेनि देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां खामानियाव मुखुब थानांनानै गोसोखौ मेंनाय मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। सोरजोंबा मानिबा जाहोनाव एना एनि जानो हागौ। मोजां सोरजिथायनि थाखाय दिनै बान्था मोननायनि खाबु दङ। सोरबा न'खरनि बोराय एबा बुरै सुबुङा नोंनिफ्राय हेफाजाब मोननो लुबैगोन। गुबुननि बोसोन लायोब्ला जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। देहाया मोजाङै थागोन। अदेबानि जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिमा एबा बिफानि सोरबा सासेया लोमजानो हागौ। मोजां थांखि आरो गोथों साननो रोंगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सिगांनि थांखांनाय जाथायफोरखौ साननानै गोसोआव देबोर नांनो हागौ। वृश्चिक राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि हेफाजाब मोननो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ गुबुननि थाखायल' सानाजासेनो गावनि थाखायबो सानोब्ला गाहाम फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन बहाबा दावबायनो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन धनुराशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन फालांगियाव मोजां देहाया मोजाङै थागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहाया मोजाङै थागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि बोलोआ बांगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोखौ रमान्टिक मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन फालांगियाव मोजां एसे मावनायावनो मोजां फिथाइ मोननो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन अदेबानि सोरजोंबा न'खराव एना एनिबो जानो हागौ गोसोखौ रमान्टिक मोनगोन देहाया मोजाङै थागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै गोजोन्थों।